जिसुनि जोनोमनि खौरां लुकास 2:23-24 नोंथाङा बाइबेलाव फरायहैयो। बेवहाय बेबादि बुंदों, बैथलेहेम खाथियाव मेन्दा लावखारफ्रा हराव गावसोरनि मेन्दाफोरखौ नेबाय थादोंमोन। बे समावनो सासे आरफआ बिसोरजों हरखाब नुजाफैदों आरो फोरबोनि महिमाया बिसोरनि सोरगिदिं जोंफबदों। बिखौ नुनानै बिसोर गिख्रंदों। नाथाय आरफआ बिसोरखौ होनदों, दागि, आङो नोंसोरनो गेदेर रंजानायनि गाहाम रादाबसो लाबोदों। बे रंजानाया गासै मानसि मानिनो जागोन। दिनै नोंसोरनि बासायगिरिया दाबिदनि नोगोराव सारिजाबाय। बियो ख्रिस्ट' प्रभु। नोंसोरनि लागै फोरमाना बेनो, सासे गथ'खौ हिस्रिजों फानफबनानै नावद्रायाव फुथुनाय नुहैगोन। बे समाव नुवा नुस्लाबा सोरगोनि दावहा नांग्राफोरनि हानजाया बि आरफजों लोगो लाफैनानै बिसोरखौ बाख्नायनानै बेबादि रोजाबदों, सोरगोआव इसोरा महिमा गोनां जाथों आरो बुहुमावबो बिखौ हामजानाय मानसिफोरा सान्थि जाथों। जेब्ला आरफफ्रा बिसोरनिफ्राय सोरगोआव थांफिनो, अब्ला लावखारफ्रा गावजों गाव होनज्लायदों, थु जोङो बैथलेहेमाव थांनि आरो फोरबोआ जेखौ जोंनो रायथिबाय बेखौ नायहैनि। बिसोरो हाखु दाखु थांनानै मारियाम, जसेफ आरो नावद्रायाव फुथुनानै दोननाय गथ'खौ नागिरनानै मोनहैबाय। लावखारफ्रा जेब्ला गथ'खौ नुहैयो, अब्ला गथ'नि बाथ्रा आरफनि खोथानाय मानिखौनो बिसोरो रायथिदों। लावखारफोरनि रायथिनाय बाथ्राखौ खोनानानै साफ्रोमबो सोमोनांदों। नाथाय मारियामा बे गासै खोथानाय बाथ्राखौ गोसोआव लादों आरो गोथौवै सानबाय थादों। आरो लावखारफ्रा आरफनि गावसोरनो रायथिनाय बादि गासै नुनो आरो खोनानो मोननायखाय इसोरखौ बाख्नायै बाख्नायै थांफिनदों। प्रेज द लर्ड।